खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ जिएमसिआव मासुल बारायनायनि थांखिखौ दोनथ'नो गिबि मन्थ्रिनि बिथोन। इउनाइटेड अपोजिशन फरामा मुं सोलायनानै असम सन्मिलित मोर्चा लाबाय। भुपेन बराया रांखान्थिनि गियान गैया, रायजोआव राङारि आंखाल जायाखै बुंदों जयन्त मल्ल बरुवा। गिबि मन्थ्रिया खानापारायाव निजुत मयना आसनिखौ बेखेवबाय। बरलावगावनि सम्बारु बसुमतारी गोसोखां नब्लाङाव एबसुनि सांग्रांथि मेल। जम्मु काश्मीराव गोबां बिबांनि हाथियार जब्द खालामदों। केरेलानि सासे सुबुङा ब्रह्मपुत्र दैमायाव नावनिफ्राय बारजुमदों। लामा जाब्रबथायाव एनआरएल इन्जिनियारफोरजों लोगोसे 3 सुबुंनि जिउ खहा। सौख्लायना खारनाय जाथायाव लोब्बा गोनां दायनिगिरिखौ ग्रेप्तार। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। जरहाट मेडिकेल कलेज हस्पिटालनि गाहायै मोनद' सावस्रि सिबिथायनि मासुल बारायनो थांखि लानाय जादोंमोन, नाथाय बै थांखिखौ हल्डआव दोनथ'नो थाखाय बिथोन होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि जरहाट मेडिकेल कलेज हस्पिटालाव बेरामिफोरनि रेजिस्ट्रेशन एबा मुं थिसननायनि मासुलखौ 10 रांनिफ्राय 20 रां, जेनेरेल वार्डनि मासुलखौ 10 रांनिफ्राय 50 रां, सिजारिं खालामग्रा खथानि मासुलखौ 1800निफ्राय 3000 रां आरो नर्मेल डिलिभारिनि केबिननि मासुलखौ 600निफ्राय 1000 रांसिम बारायनो थाखाय थांखि लादोंमोन मेडिकेल कलेज अथरिटिया। बेल' नङा, सरासनस्रा अपारेशननि मासुलखौबो 600निफ्राय 3000 रांसिम, लेप्रोस्कपि अपारेशननि मासुलखौ 3000निफ्राय 5000 रांसिम आरो गोब्राब अपारेशननि मासुलखौ 600निफ्राय 6000 रांसिम बारायनो थाखायबो थांखि लानाय जादोंमोन। नाथाय जरहाट मेडिकेल कलेज अथरिटिया लानाय बे थांखिनि हेंथायै ओनसोलनि माखासे माहारियारि आफाद आरो रायजो राजाफोरा गोख्रों हेंथा खालामनायनि उनाव गिबि मन्थ्रियाबो बे थांखिखौ बेयावनो हल्ड खालामनानै दोनथ'नो थाखाय बिथोन होदों। सिगांनि मुंखौ सोलायनानै गोदान मुं लाबाय आसामनि हेंथा दोलोफोरनि जथाय हानजा इउनाइटेड अपोजिशन फराम एबा बिरोधि ऐक्य मन्चआ। इउनाइटेड अपोजिशन फरामा दानिफ्राय असम सन्मिलित मोर्चा मुङै खामानि मावसिगोन। मोनसे रावाव बुंनो थाङोब्ला बिरोधि ऐक्य मन्चखौ दानिफ्राय असम सन्मिलित मोर्चा होननानै मिथिसिगोन। मख'नो गोनांदि 2026 मायथाइयाव जानो गोनां आसाम विधान सभा बिसायख'थियाव बिजेपिखौ फेजेननानै दिसपुरनि गादी दखल खालामनायानो जागोन असम सन्मिलित मोर्चानि गुबै नोजोर आरो थांखि। सनिबारखालि गुवाहाटीयाव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बे बाथ्राखौ फोसावदों असम सन्मिलित मोर्चानि गाहाय नेहाथारि आरो असम जातीय परिषदनि आफादगिरि लरेनज्योति गगैआ। बेखौबो मख'नो नांगोनदि बारग'लांनाय लकसभा बिसायख'थिनि सिगां बिजेपिखौ फेजेननांगौनि सार्थआव आसामाव थानाय गासैबो हेंथा राजखान्थि दोलोफोरा ज' जानानै इउनाइटेड अपोजिशन फरामखौ दानाय जादोंमोन। बै इउनाइटेड अपोजिशन फराम एबा आथिखालनि असम सन्मिलित मोर्चायाव कंग्रेस, राइजो दल, एजेपि, आम आदमी पार्टी, सिपिआइ, सिपिआइएम, टिएमसि आरो गुबुन लेफ्ट पार्टीफोरखौ लानानै गासै मोन 16 राजखान्थि दोलोफोरा दङ। रायजोखौ सालायनो आरो सोरखारि बिथांखिफोरखौ मावफुंनो थाखाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सरकारा गले गले रां दाहार लानाया रायजोनाङै बयनिबो नोजोर गोग्लैदों आरो रायजो सोरखारा रांनि आंखालाव गोग्लैबाय होननानै सावरायनाया सोलिगासिनो दङ। बेनि गेजेरावनो रायजोआव राङारि आंखाल जायाखै, गोनां जानाय बायदियै सोरखारनि आखायाव दं रां होननानै मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवाया फिननाय होदों। बेजों लोगोसेनो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराखौ गोख्रों रावजों सावरायनानै प्रदेश कंग्रेसनि आफादगिरिया रांखान्थिनि गियान गैया, आसामनि रांखान्थिया कंग्रेसआ साननायनिख्रुइ बेसेबा गोजौआव आवगायबाय होननानै बुंदों।
बबेखानि गोलाव सम कंग्रेसनि खुंथाय सम धेर-बेथेर जानाय आसामनि रांखान्थिखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जिउ होफिनबाय होननानैबो जयन्त मल्ल बरुवाया बुंदों। मन्थ्रि बरुवाया फोरमायथिनाय बादिब्ला 2024-25 मायथाइयाव आसामनि स्टेट डिजिपिखौ 6,43,089 कौटि टारगेट खालामदों आरो बियो 2023-24 मायथाइनिख्रुइ 13 गुन बांसिन। गुबुन फारसे कंग्रेस खुंथायनि सम 2015-16 मायथाइयाव आसामनि स्टेट डिजिपिआ 2,27,939 कौटिमोन। आसामखौ हादरनि गेजेरावनो मोनसे गोजौ थाखोनि रायजो महरै फसंनाया बिजेपिनि थांखि। दाहार लानो थाखाय गोहो नांगौ आरो बे गोहोआ थानायखायसो बिजेपि सोरखारा दाहार लानो हादों। बे दाहारखौ FRBM आयेननि सिङाव लादों। बे आयेन बायदियै रायजोनि गासै GDPनि 32% रां दाहार लानो हायो। बेनि उनावबो बिजेपि सोरखारा लानाय दाहारा स्टेट डिजिपि 24% गेजेरावनो दं होननानैबो जयन्त मल्ल बरुवाया बुंदों। खानापारायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै निजुत मयना आसनिखौ बेखेवबाय। मख'नो गोनांदि बै आसनिनि गेजेरजों रायजोनि 1,59,093 सा फरायसुलिफोरनो रायजो सोरखारा राङारि अनसुंथाइ होगोन। सोलिफु बोसोराव 240 कौटि रां बाजेट हमनानै बै बिथांखिखौ फोसावदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सोरखारा। दिनै बे बिथांखिखौ बेखेवनानै आरो अनसुंथायारि रांनि चेक गथायनानै गिबि मन्थ्रिया बुंदोंदि फैगौ 3 बोसोराव 10 लाख फरायसुलिफोरनो राङारि अनसुंथाइ होनो सोरखारा थांखि लादों। बै बिथांखिनि सिङाव ग्रेजुवेट थाखोनि फरायसुलिफोरनो 1,500 रां, मास्टार डिग्री थाखोनि फरायसुलिफोरनो 2,500 रां आरो HS थाखोआव मुं थिसननाय फरायसुलिफोरनो दानफायाव 1,000 रां होनाय जागोन। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सनिबारखालि बिजनी बरलावगाव थानाय सम्बारू बसुमतारी गोसोखां माहारियारि नब्लाङाव गुदि आरो गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो SMCनि बिबानगिरिफोरखौ लानानै मोनसे सावराय जथुम खुंदों। बे सावराय मेलखौ बेखेवना होयो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिलीप नार्जारिया आरो मेलाव हांख्रायनाय बायदियै गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी। सावराय मेलावनो माननि आलासि महरै बाहागो लायो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि डक्टर रेडियान नार्जारि आरो लोगो सोलोंथाइ नेहाथारि कमेश्वर बसुमतारीया। भारतारि रौनियानि रमिय फर्सआ जम्मु काश्मीराव थानाय पुंछ जिल्लानि जुल्लास ओनसोलाव गोबां बिबांनि हाथियार आरो बमाफोर जब्द खालामनो हादों। स्रोद संदाननायनि गेजेरजों गोख्रोङै अपारेशन खालामनायनि उनाव सन्देह खालामनाय उदखारिनि गांसे जलंगानिफ्राय बेफोर हाथियारफोरखौ बोखांनो मोननाय जायो। बे अपारेशन खालामनायाव गंसे AK-47 आरो पाकिस्तानी पिस्तलनि गोथां गुलि लोगोसेनो रिमोट कंट्रोल इम्प्रोवाइज्ड एक्सप्लोसिव डिवाइसेस, टाइम डिस्ट्रक्शन IED, स्टप IED आरो चाइनिज ग्रेनेडफोरखौ मोनदों। बे अपारेशनाव बोखांनो हानाय हाथियारफोरनि बागै भारतारि रौनियाफोरा रोखायै फोरमायथिनानै होदों। सा गुवाहाटीआव सनिबारखालि राजादुवार फेरीघाटआव सासे सुबुङा गंसे नावनिफ्राय ब्रह्मपुत्र दैमायाव हरखाबै बारजुमनाय जाथाया सोराङाव फैदों। बारजुमनाय सुबुंखौ केरेलानि भिंसेन ब्रिजडेन बोसोर होननानै सिनायथिनाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मोनसे हानजानि सुबुंफोरा गंसे प्राइभेट नाव बानायनो थाखाय माखासे ओनसोलफोराव दावबायदोंमोन, जाहोनाव बेबायदि जाथाया सोमजिखांदों। स्टेट डिजास्टार रेसपन्स फोर्स एबा SDRF आ दासान्दि गोमानाय सुबुंखौ नागिरगासिनो दङ आरो बिजों लोगोसेनो 4 केरेलानि सुबुंफोराबो नावआव दंमोन होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। गलाघाट जिल्लानि नुमलीगड़आव मोनसे लामा जाब्रबथायाव 3 सुबुंफोरा जिउ खहा जानायजों लोगोसेनो सासे सुबुङा गोब्राब जखम जादों। बे गिख्रंथाव जाब्रबथाया देवपाहार ओनसोलनि 39 नं राजा लामायाव जादोंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला AS19P9506 नम्बरनि गारिजों नुमलीगड़निफ्राय NRL फारसे फैबाय थानाय समाव गारिखौ सामलायनो हास्लाबैनि थाखायनो लामा सेरनि
फांसे बिफाङाव सौदावहैनायनि जाहोनावनो गारियाव गाखोनाय साथाम सुबुंफ्रा जायगायावनो जिउ खहा जानायजों लोगोसेनो सासे सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बबेखानि जोखोम जानाय सुबुंखौ फाहामथाय होनो गुवाहाटीयाव दैथायहरनाय जायो। जिउ खहा जानाय सुबुंफोरखौ नगावनि इन्जिनियार देबजित बरदलै, जागिरदनि इन्जिनियार पार्थ प्रतिम बांटाई आरो सानैखौ NRL कन्ट्रेक्टर PKC आरो रंबंनि बिरेनसि बरा आरो जोखोम जानाय सुबुंखौ प्रिगु शर्मा होननानै सिनायथि होदों। जायगानि पुलिसआ बे जाथायसालियाव नुजाथिफैनानै गोथै सहखौ बोखांनाय जायो। गुवाहाटी फुरलुमुग पुलिसआ सासे मैगं फानग्रा फालांगिरिखौ गारिजों सौख्लायना खारनाय सासे दायनिगिरिखौ ग्रेप्तार खालामनाय जादों। ग्रेप्तार खालामजानाय दायनिगिरिखौ लाल हुसेन होननानै सिनायथिनाय जादों। पुलिसआ फोरमायथिनाय बादिब्ला बृहस्पतिबारखालि लाल हुसेना सोलो बाहायनानै गावनि बोलेर' गारिजोंनो सौख्लायना गालांदोंमोन। बे दुखुनांथाव जाथाया सान्तिपुर सुइसगेट ओनसोलाव जादों आरो सासे मैगं फानग्रा साइबुद्दिना गावनि न' फारसे थांबाय थानाय समावनो सौनानै जाथायसालिनिफ्राय खारखुमादों। माखासे समनि उनाव जाथायसालियाव फैनानै गोथै सहखौ पस्टमर्टेम खालामनो लानानै थांनाय जायो। बबेखानि गोबां नायबिजिरनायनि गेजेरजों सन्देह खालामनाय सासे दायनिगिरिखौ पुलिसआ ग्रेप्तार खालामनायबो जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।